हरखाबै गुसुङैब्लाबो एसेब्लाबो भिडिअखौ लाबोफिननाय जादों। दा लाबोनायनिबो खारन दं, जाहोनबो दङ। दिनै रंजाथाव बाथ्रा, गुबुन दिननिख्रुइ दिनैनि बे जायफ्रा मेट्रिक आनजाद होनानै दिनै रिजाल्टखौ मोनदों, चिरां डिस्ट्रिक्टआ टपआव जानानै दङ। आवगोलनिख्रुइबो थांनाय बोसोरावथ' चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै मेट्रिक आनजाद दा बिराद गाज्रिमोन, देग्लाय साबसिन जादों। दा बेनि थाखायनो आङो आबसुफोरखौ एसेब्लाबो थेंक्स बावहरनो सानो। स्पेसियेल नैबे जोंनि गामिनि खाथिनि रौमारिनि आबसु आनसलिक बिथांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स बावो। मानो होननानै बुङोब्ला जायफ्रा दिनै थांनाय बाराव मेट्रिक आनजाद लिरनानै दिनै रिजाल्ट मोनदों, बिथांमोननि न'खराव हाबै हाबैनो बिथांमोना गोख्रोङैनो मोजाङैनो स्ट्रिक्टब्लाबो एसेब्लाबो जाय मेट्रिक आनजाद लिरगिरि बिथांमोनखौ मोजाङै बुजायहैदों, बा आरो गेजेर गेजेर सम सम बिथांमोना बिदिनो बायदि रोखोमनि सोलोंथाइखौ बिथांमोना होबाय थानायखौ नुनो मोनदों। बेखायनो दिनैनि दिनाव चिरां डिस्ट्रिक्टखौ आबसुफोरखौ एसेब्लाबो बाख्नायनांगोन, बा बनसुखौब्लाबो सोरखौबाबाबो फरायसा आफादफोर जेसेबां दं बिथांमोनखौ जों थेंक्स बावनांगोन। थ' बाथ्राखौ आं बेसिमल'नो बुंगोन, बिनि उनावहाय गुबुन टपिकआव फैफिनदो। जोंनावहाय सासे सानैसो कয়েকজন बाथ्राखौ बुंदों आरोखि, नैबे प्रमद बर'नि बाथ्राखौ होनदों आरोखि। ओरैबायदि मोजां बाथ्राखौ बुंदों, ओरैबायदि बाख्नायदों, बाख्नायगोन बयहाबो। दिनैहाय आं बुंनो नागिरदों, प्रमद बर'आ बर'नि मोनफा मोनफा प्रब्लेमखौ फोजोबदों होननानै बुंदों। जोंहा थिफुदला सासे दङ, इउटिउबार थिफुदला। बयहाबो गावबा गावनि सापर्टारखौ माने बिथांनि थाखाय गाइखेरा गोसोम ना गुफुर होनना बुङोबा बिसोरो गोसोमखौ होनगोन, बेफोरबायदिया होनलायनाया जायो। खोथाखौ आं बिसिम लांबावनो थाङाखिसै। बिथाङा दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि मोजां खामानि मावदों होननानै बुंदों, मोजां खामानि फरायनाय बा बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथिङाव गोबावनि उनावहाय दिनै थिफुदला थुब्ला ओंखारदों बा नुजाफैदों। प्रमद बर'नि जाखिनि मावनाय ओरैबायदि बाख्नायदों, डाइनामिक, दासिमबो डाइनामिकआवनो दं आरोखि बिथां प्रमद बर'आ। माने प्रब्लेमा, आं प्रब्लेमाव दङ हिसाबै एज ए आंबो सागानगिरिनि मानसि, आंबो नैबे आरडि फेक्सननि मानसि हिसाबै जों एनडिएफबिनि बाथ्राखौ बुंगोन। प्रब्लेमा अनलि बिल' नङा, एनडिएफबिनावबो गोबां प्रब्लेम दं। एनडिएफबिनि प्रब्लेमखौ प्रमद बर'आ सलिउसन खालामना होनो हायाखै। बिथाङा बुंदोंमोन मा, बारे बार होनदों आं बेखिनि बाथ्राखौ, माब्रै एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ न'आव जों होफैजोबनो हाबाय, बिदा फंबाय बिमा बिफा बिफोरनो जों गथायनानै होफैबाय, थिगै दं बिसिम होफैनानै प्रब्लेमा मोजाङै जोबदोंना एनडिएफबिनिया? बै थिफुदलानिसिम कुइसन। बे बिथाङा बुंबाय थादों बोसोरथाम जाबायलै बाबु, जेबो सलिउसन खालामना प्रब्लेमखौ फोजोबना होनो हायाखै। जोंथ' जों माबा मोनसे मावनानैब्लाबो जागोन, जोंनि एक्स एनडिएफबिफोरा। खिन्थु खोथा होनानै दोननायफोरबायदिखौ मावफुंजोबनो हादों नामा? नों एसे सानलाय। बै थिफुदलाया एनआइए केस, बेनि सलिउसनखौ फोजोबना होनो हादोंना थिफुदला? आरो जायफ्रा केस गोनांखा बेफोरनि केसखौ फोजोबनानै होनो हादोंना? मानो थाखाय दिनैसिमबो कर्ट गाहैनो गोनां जाबाय थादों? आं गुबुननि बाथ्राखौ बुङा, आं बायदि प्रब्लेम केस गोनां मानसिफोर गोबां दं। आंहाबो बे मासाव गाहैनांगौ दं कर्टआवहाय, हाजिर खालामहैनांगौ। बै थिफुदलाया बेफोरबायदि गानांबाय थाब्ला अब्लासो बुजिगोन। बै थिफुदलाया बिदि केस गानाङाबा प्रमद बर'आ फुरा गाइखेरानो बिनाव जेबो गोसोम दागो गैया बैखौ बुंबाय थागोन। बिनियाव मोनसे मार्डार केस होना होनांगौ बै थिफुदलाखौ, ओमफ्राय पक्स' केस होना होनांगौ, अब्लाना बियो बुजिगोन। मोनथिबाय? बै बे थिफुदलानाव पक्स' मोनसे किडनेपिं मार्डार बिदि केसाखौ खोख्लैना होनांगौ, अब्लाना बियो बुजिगोन। अब्लाना प्रमद बर'आ गाइखेरब्लाबो बियो माबासो जाहैगोन, बियो गाइखेर नङा, बियो खैलानि दैसो होननानै बुंगोन बियो अब्लाना। दा जों बिदि जानानै दं थिफुदला, नों जोंनि प्रब्लेमखौ बुजिया आरो मोनथिया।
ओंखायनो नोङो दिनै बियो प्रमद बर'आ गाइखेर बायदि जानानै दं गुफुर क्लिन मोनथिबाय खिन्थु बियो बेसेबां गाइखेर बेसेबां क्लिनार नों एसे मोजाङै सान आं हाग्रामाखौल' बुङाखै हाग्रामायाबो एथ'ग्राब क्लिनार नङा आं बेखौ बुंनो थाङा दिनै नोंथांमोना जेरैबायदि प्रमद बर'आ दिनै सरखाराव फैनाय लगे लगेनो बिराद क्लिन बिराद साफा गासैखौबो मोजाङै मावदों बेफोरबायदि बाख्नायबाय थादों खिन्थु मा खालामदों बिनि खोथाखौ दोनथ'नानै रायजो राजानि प्रब्लेमखौ मा सलिउसन खालामदों साख्रिनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ सोरबाया दिनै गोबां बाथ्रा बुंबाय थायो मानोथो हायाखै गेजेर ससेयाव बुंदोंमोन MCLA बिथांमोना समस्थियाव हाबजोबनांगौ होननानै बुंदोंमोन जेब्ला नैबे बाक्सा नैबे खख्लाबारियावहाय बाइ इलेक्सन जादोंमोन अब्लानि समाव बुंदोंमोन प्रमद बर'आ MCLA बिथांमोना गावबा गाव समस्थियाव हाबजोबनांगौ बहाथो हाबनो हाया बिसोरो नै दा 24नि इलेक्सन फैबायना फिथाइया हास'दों खिन्थु बेसेबां जाहैगोन 24 फैनाय लगे लगेनो मा जाहैगोन 25 फैबावगोन 25 फैयोब्लाथ' आरो इलेक्सना गैलानोसै 24 हाबनाय लगे लगे इलेक्सना जाहैबाय जेबो खामानि जाया गोबां खोथा होनबाय गोबां बाथ्रा बुंबाय बे टिपुलाया जिखिनि बाथ्रा बुंदोंमोन बिनि एगेन्स्टआवसो आङो बाथ्राखौ बुंनाय जादों थ' लोगोफोरा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि